Wow. Doesn't right? Mase. Money. Gikrong Tau Jathai Ligapur. Good morning, everyone, and welcome back my channel. My channel is very good. So finally, video बानायथारैखाय बोरैबा मोनग्रा जाबायलै ओइ मार थांखो सन्थला ना फैरे स' जों ओंखारबोलायबाय जोंनि जिउनि दावहा थिलियाव जों जांख्रिथायनि मा होनो ब्लगनि थैसाम लानानै नोंथांमोननि गेजेराव नायलांदोल' नोंथांमोन चलो गाइस होनबा जोंजों थौफादो माने बे लकेसनखौ नुबाय दा बे जाहैबाय फुरा खुसियाजों खुसिया दै सुलिलाबाय नै जोंना मा सालबारिनि बिजामादैया स' चलो होमबा ना नायलांदो आरोना केमेरामेना नैबे जासिगोन जोंना चलो नैबे जावजेन नायसै आरोना मा नायबाय थादों साबस्क्राइब खालाम जाम्बा अखा बिराद मोजां मोजां गियान मोनगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा बोथोरा फैलायबाय जोंना जागायजेनसै एबा नैबेनिफ्राय सुरुवात बनि खुसिया नाबाबो एम्बु जाबानो जायो doesn't right? Mase. Boni. Romani जाबायमोन जाहैदों जोंना सानैजों बिनो उदिद दुरुङा मरमबाय बिनो लाबो खाथेनाङा आं मोजां हमफागोन बहनि गैयाबाबो आधा केजि उनावसो साननि फुरा सोरांबानो फाबनानै चेनेलाय सोरांबानो फाबना होखायो आरोना अयथासारखा आजां गाजांजोबखा फाइनालि आं देखायनो थांगासिनो आरोना नोंथांमोननोहाय नै मासे मोनबाय नै कलानि बे ओमफ्राय आं दा ओरैबायदि एक्साइटेड आरोना मासेबाव नै हनै वाव व्हाट द सेक्सि फुरा नैबे आरोना गिदिरथार नै नाय फुरा गिदिर सालादा जादों आंहा जाहांदों दासो स' फाइनालि बेल' मोनबाय आरोना दा नायदो नै आं बारा देखायनाय जायासै स' नायलांबाय हारसिङैसो आरोना रावबो गैया फुरा ओमफ्राय बैहाय गंनै दंबावो बेखौ नायबावसै ओमफ्राय सल' थांसै होमबा ना जाबाय बेनो ओमफ्राय बांद्राय जानो नाङा आरोना बेनो थोबाय होमबा ना बेरफुं जानायखाय इन्ट्रेस्ट गैया आरोना आदैमोनहाय सानाबो ओंखारबाय गंनै दंबावो बेखौ लास्ट नायनो थांसै ओमफ्राय देखायगोन आं बेखौ नांदोंबा थ' फाइनालि नैबावनो लास्ट आरोना लास्टनि लास्ट नांदों नाङाखै फाइनालि लास्टनि नोगोर गिदिर आरोना नोगोर गिदिर मोनबाय लास्टनि लास्ट जादोंमोन नोगोर गिदिरखा लास्टनि बेनो लास्टखामोन आरोना गैलामोन खला नायै नायै जोबजोब्बायमोन बेनो लास्टमोन इन्जय द आपडेट चलो होमबा ना आदैमोन नायसैलाय जमायाव खनसे नुबावसैलाय दा बख'खांजोबबा होमबा स' दावखोदो आंनि भिडिअजों लोगोजों भिडिअ बानायनाया उल्था फाल्था जालाजोब्बायलै दाना रायज्लायनायफ्रा बोरै बोरै जाजोब्बाय चलो होमबा ना फाइनालि बेनोसै नायदो माने कलाथ' बेसेबां माबा बुरजाखानि बुरजाखा बेनोसै आरोना हारसिं सानाय नालाय माथो गुसु जादों थोबाय आंना बेनो टाटा बाय बाय see you next video again चलो होमबा